Hey guys, welcome back to my YouTube channel logoफोर गरम news नङा होमबा जोंनि बड'लेण्डनि माया सरकार दामारगोन एक्चुअली नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय गिबियावनो माया सरकार फैगासिनो गेस खालाम आरोना नै दायो आं सार्टखौ देखागासिनो माया आगबारिगासिनो गासै जोंनि BTC नि 40टा सिटआव गासै 26आनो दासान्दि बिपिबा आगबारिदो देराखै जास्ट आगबारिदो दासो जागायदो नङा होमबा दासो आगबारिदो उनाव मा जागोन सोलिनो हानाय माजों हानाय जेबो बुंनो हाया दासान्दि UPPला 8टा जाना दङ बिपिबा 26टा आरो BJPआ मोननै आं दा भिडिअ बनायबाय थानाय समाव दसे उनावनो बे सोलिनो हानाय दै आं जास्ट आंनि बे लाइफ नङाना बियो सोर जागोन लोगोफोर BTC नि लिडारखौ सोर मोनगोन सोर सरकार जागोन आफ्टर 5 years कमेन्ट खालाम जाबाय आरोना एसे माने मा होनगोन दा नागरिक ना इसा जादों आरोना माया देरहामारगोन दानो फटका गावखानाङा होनना बुंखायो आं माने खोनादों आरोना फटका गावनाय मा गावनाय बिदि खामना मानोना दासो स्टार्टिं उनाव सोलायनोबो हानाय आरो सोलायो हा सिगाङाव मोनखानाय ना ओमफ्राय दुखुबो जानाङा खायफा उनाव सुखुआव फैयो ना खायफा आरो सुखुबो जाग्रोनाङा उनाव दुखु फैयो जेबो बुंनो हाया जास्ट बे लाक किन्तु गेजेर ससे साननाया काउन्टिंआ गेजेर ससे मोननायाव जास्ट इसेयावबो हमनो हाया आरोना गेजेराव 50% काउन्टिं जादोंबा जाय आगबारिदो बे हानजाया माने सरकारखौ दागोन होननानै मिथिनो हायो आरोना इसेयावबो हमनो हायो आरोना लोगोफोर नेबाय थाबानो जाबाय आंनि मटिभा एसे थाबनो ओंखारबाय बायदि नांदों आङो 4टासोआवनो 3टासोआवनो ओंखारगोन बायदि नांदों आरोना नङाबा मोननोबो हानाय सिगांफोराथ' 2015 निखौ 7टा जादों 6टा 7टा जादों आरोना रिजाल्ट मोननाया किन्तु 4टाफोराव मोननो हानाय 3टा 4टाफोराव आरोना नेबाय थाबानो जाबाय लाइफआव थाबाय थाबानो जाबाय बेनोसै माथो बुंबावनो नङा होमबा दसे उनाव भिडिअ फैगासिनो रिजाल्टनि माया जितियो ना गासैबो कमेन्ट खालाम लोगोफोर माया देरहामारगोन आं सानदोंमोन मा जेखिजाया एलायन्स जागोन ना जेखिजाया रावबो 21 मोननाय नङा माने 40टा सिटनि गेजेराव 26आव रावबो मोननाय नङा बायदि नांदोंमोन आरोना किन्तु जिहेतु दा आगबारिदोंना एसे माने मोनगोन नामा बायदि जादों आरो बे टुइटआ सोलायनो हानाय दसेनि उनावनो नेक्स्ट काउन्टिंआवनो सोलायनोबो हानाय बेनिखायनो बुंखायो आङो दानो जेबो माबा खालामनाङा सेलेब्रेट खालामनाङा आरो दाबो दुखुबो जानाङा जायनि पार्टियाव सापर्ट बेखौ बुंदों आरोना नायनोसै मा जायो जियानो जाया मानोना जाय सरकारा दालाङो दा नै 3-4 घन्टानि उनाव जाय सरकारा फैगोन आसा खालामो बियो जिखिजाया जोंनि BTCखौ आरो गोख्रों खालामगोन ओमफ्राय बेफोर मोनसे बाथ्रा नै आंनि माबाया प्ले बाटना नै मा जाजोब्बाय नै नुदोंना मानो बिदि जायगायाव हमनो हायाखै आङो नै नुदोंना माने दाग जादों आरोना बेखौ माजों खारगोन बियो ओरै खालामबाबो खारनो नागिरा माने नोंथांमोना सोरबाफोर मिथिबा एसे खोन्थाहरलाय माजों खारगोन आं माने टेनसन जागासिनो आरोना माने आङो मिसा मा बुंनो बारा उगारनाय जायामोन आरो माने जिङाव माने बिदि साजायनाय जायोना माने वालाव थानाय जायो बेनिखाय बारा दानाय जायाखै दिनैसो नायदों आङो नै मा जादों ओमफ्राय नैयाव गोरबो खुंगुर माबायाबो इउटुब लिरनाया खारबाय गोरबो खुंगुरा दङ नै गोरबो खुंगुरा गोरायैनो दङ खिन्थु इउटुब लिरनाया गोमादों आरोना बोरैबा नांदों हामा नांदों आं सां नोंथांमोननि अननायनि 1 लाख मानसिनि अननायनि सापर्ट बियो प्ले बाटनानि आरो बेखौ आं मोनदों 2022आव 2022आवनो मोनदों आङो 23 बोसोर जाबाय मोननाया 3 बोसोर मा बुङो दा नोंथांमोना एसे बुंहरलाय सोरबाफोर माया बे मा बुस्थु बियो बे नैबे माने स्टिलाव बिदि जं जानाङामोन बियो माने बियो माबाया जानाङामोन बियो जं माने माराम जानाङामोन आरोना माराम जियानो जाया मोनो कमेन्ट खालाम कमेन्ट खालाम माया जिखिगोन आं दा भिडिअ आपल'ड होनायाव खिन्थु टुइटआव सोलायनो हानाय आं दा जि स्क्रिनशट होदों बे सोलायनो हानाय आरोना लोगोफोर नेक्स्ट लोगो मोनसे बिगिर लांफिन ना नेक्स्ट लोगोफोर जाय पार्टिया देरहायो बिनि सायाव भिडिअ लामसै आरोना जियानो जायोमोन जाय पार्टिया देरहायो जोंनि बिटिआरखौ मोजां नायगोन जोंनि BTCखौ मोजां नायगोन जोंनि गरिब गुन्द्रा बेखौ रावबो बासिनाया नङा ना जिखिजाया गासैबो मोजाङै मावलांगोन होननानै आसा खालामनानै दिनै भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय आरोना बेखिनियानोसैमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगासिनो दसेनो भिडिअ होगासिनो बाय बाय